खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबाय, साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। मा नं क'क्राझार लकसभा बर्ग बिजाथि रिजन कुमार ब्रह्मआ माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होदों। खौरांगिरिफोरनि सोंनायाव गबिन्द बसुमतारीआ उफ्रा बिसायख'थिनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों। उफ्रा बिसायख'थिखौ बोरै खुंनांगौ, माबायदि नांगौ बेनि सायाव गोबां खोथा बुंदों। मानासआ जोंनि बिटिआर गोग्गाथाव सासे सुबुं, जेरै राव हारिमु थायाब्ला सिनायथियानो हाया, थिग बेबायदिनो बिटिआरआव मानास गैयाब्ला गंसे हारिनि सुबुंफोरनि सिनायथि आरो थांना थानाया आद्रा जागौमोन। बे बाथ्राखौ बुंदों रनजित बसुमतारी। बिथाङा दाखालि धेमाजि जिल्ला आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय केबिनेट जथुम्मा हा फाथाल आरो बायलाय फानलाय खाबुखौ टाइड अहम कच चुटिया मारन महतक गरखा फोलेरनि सुबुंफोरनो होगोन होननानै फोसावनाय लोगो लोगोनो बे फोलेरनि सुबुंफोरा रंजाखांदों। गोबाव समनि उनाव मानास हाग्रामाखौ मैया बेखेवजेनबाय। मुंदांखा मानास माहारियारि मानास हाग्रामाखौ